लोगोफोर नै दाउदै नै दाउदैखौ ट्रेसाव जाबजोब्बाय जाबनानै नै ट्रेसखौ नै मेसिनाव सोगोन नै बेयाव गासै माबा दङ 40टा मोनसे माबायाव गारियाव दा आरो नै बेयाव माबा दङ मा बुङो 30टा बा आरो इयाव दङ माबा 40टा टटेल इयाव 112 दङ 112 माने 111टा दङ मोनसे मेसिनाव 56 जायो मोननै मेसिनजों माबा बुङो 112 ट्रेस बेखौ दा नै बे ट्रेसखौ मोनसे नै सिङाव सोगोन दा खेवसिगोन नै दसे उनाव टटेल माबानि मेसिनाव माबा जागोन टटेल 10,000 दाउदै 10,000 जेनेबा मोनसे मेसिनाव 5,000 के मोनसे मेसिन माने खनसे सोगासेयाव आरो माने गासैनियाव मोनसे खम 50,000 दाउदै जायो मोनसे मेसिनाव ओमफ्राय बिदिनो सप्ता सोबाथाय आरो बे दाउदैखौ लाला जोबनोसै नै सोनोसै बिदिनो नायदो लोगोफोर नै दाउदैया नै खालि दङ जेरै माबा नों थाहैदोब्रा नै बेयाव नै माबाखौ सोगोन दाउदैखौ नै लाला जोबनोसै नै सोनोसै नै नै नायदो लोगोफोर नाय बोरै सोयो नै दाउदैया आरो लोगोफोर नाय बोरै सोदों मोनबाथाय गोजौआव मोनथाम दैयाव मोनथाम ट्रेस सोगोन गोजौ लाइनाव नायलांबायबो बोरै सोयो ओरै जाबाय बेयाव मोनथाम मोनसे ट्रेसाव 80 दाउदै जाबो आरो दाउदैखौ लाइनखौ मोनबा जागोन मोनथाम मोनब्रै मोनबा जाबाय बोरैसो नाय लोगोफोर नुगासिनो दंब्रा नोंखौ फोजोबना होदों दसे नै लोगोफोर नै लोगोफोर जोब्बाय बिदि लाइना आरो नै बिदि लाइन दंमोन दोनथ'नाय जाबाय लोगोफोर मोजां मोनोबा बयबो नाय आरो लाइक होबानो जाबाय आरो बयबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय होमबा बाय लोगोफोर